हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड ममेन्ट्स एन्ड ब्लग चेनेलावहाय गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' दिनै नोंथांमोनजों आङो मोनसे फिसा ब्लग भिडिअखौ शेयार खालामलांनो थाखाय गोसो जादों। दानि एडमाना गैया अबस्से, अब्लाबो बिनि एबसेन्सआवहाय आङो ससे ब्लगखौहाय आङो लिड खालामनो सेस्था खालामदों आरोना। आं रोंजोबा लोगोफोर, अब्लाबो आं ट्राइ खालामदों। मानोना चेनेलखौबो जोङो फोथांनानै दोननांगौ नालाय। स' दिनै बिराद स्पेशेल दिन दे लोगोफोर, बेखौनो जोङो स्पेशेल दिनखायहाय आङो ब्लगखौ एकदम टाइम गैयाबाबो लाबोनो सेस्था खालामदों आरोखि। दा टाइमा अलमस्ट 1 जानोसै। दिनैहाय स्कुलनिफ्रायनो स्कुल ड्रेसजोंनो जोङो बेलेग मोनसे जायगायाव लांसिगोन आरोखि, मानेखि न'आव फैफिननो जोंहा टाइमा गैला आरोखि। बेनिखायनो जोङो दा एडमानखौ लायनो थांसै लोगोफोर। ओमफ्राय बहा थांगोन मानो थांगोन बेखौ नोंथांमोना दसे नेथ'दो। बेनिफ्राय अब्ला थांसै लोगोफोर। थ' लोगोफोर जोङो एडमानखौ लानानै फैबाय नै। ओमफ्राय लकेसनखौ नुनानैथ' नोंथांमोना मिन्थिखाबाय जानांगौ ना जों बबेहाय थांगासिनो दङ। थ' बियो एडमाननि चइसमोन लोगोफोर। बिनिफ्राय आंनिबो लोगोसे। आङो बे जायगाखौ बिराद मोजां मोनो, खारन बाहाय फार्स्टआवनो आङो एकदम साइलेन्ट नालाय, बियो टाउननि एसे साइडआव जानायखाय, एसे गोजानाव जानायखाय माने मोनसे एसे सान्थि मोनो आरोना। जेबो माने बेबायदि साउन्ड पलिउसन गैया, बिनि थाखाय मोजां मोनो। सेकेन्डआवहाय आङो पार्किंनि थाखाय मोजां मोनो आरो, बाहाय पार्किंनि मोजां सुबिदा दङ बिनि थाखाय। ओमफ्राय नै आंना फिसालाया माबा लेंगासिनो, बै गाहायाव दैयाव थांनो लेंगासिनो बियो। ओमफ्राय बिदिथ' हगार हरजाला बायाना, ओमफ्राय आङो एसे मानायनानै दायो थांनोसै होननानै लेंहरफिनबाय आरो। बेनिफ्राय लोगोफोर जोङो 2टा बारखाबायमोन नालाय, एसे मा होनो, एसे गरम बोरैबा सानसुथिर सान्दुं बिदि जादोंमोन आरोना। ओमफ्राय अब्लाबो उफाय गैया, टाइमा जोंना बेल'सैमोन नालाय। नै सान्दुङा ओरैबायदि सान्दुं गरम बिदिमोन आरो। ओमफ्राय जोङो डाइरेक्ट लानानै थांबाय, मानोना टाइमा दिनै जोंनि थाखाय बिराद सर्टमोन। बेनिफ्राय जोङो थांनोसै लोगोफोर सिङाव। ओमफ्राय दिनै जोङो सानदों जों केबिनखौ लाला, जोङो हलावनो थांसै। ओमफ्राय हलावबो जथेस्थ' मोजांखा, बाहायबो एसि दंखायो। बिदि साननानै जोङो हलावनो थांसै आरो। ओमफ्राय नै जों सफैबाय लोगोफोर। ओमफ्राय मेनु सफैबाय, नायनोसै लोगोफोर मा मा अर्डार खालामनाय जायो। दिनै फिसालानि चइस बायदि जानोसै लोगोफोर। बोरमा बेदर जानोनो बोरमा बेदरहाय अर्डार खालामबाय आरो। ओमफ्राय नै लोगोफोर बै नुहुरनाया ना, माने माबा मा होनो, सोरबाफोर जुदि बार्थडे पार्टि खालामनोबा बाहाय डेक'रेट खालामखानाय दं आरो, मोजां आरो खालामफैयो बहुद। ओमफ्राय नै लोगोफोर जोंबो फिसा बार्थडे सेलेब्रेट खालामनो नागिरबाय आरो। बिफानि नामाव केक मोनसे लाबोदोंमोन जोङो। ओमफ्राय लोगोफोर आंना फिसालाया केकखौहाय माने बिमानो दौहोग्रोनायनि खारन दङ आरोना। बेखौ आंबो न'आव फैनानैसो मिन्थिदों। माने बाहाय आं केकखौ अर्डार होदोंमोन नालाय, ओमफ्राय आङो हेपि बार्थडे माइ सोलमेट होननानै लिरदों आरोना। सोलमेट होननायखाय बियो बिमानो जाहोग्रोनो माने बिदि हक होदों जाहैदों आरोना। ओमफ्राय माने होनबाय, माने मामियासो नोंनि जिबनाव फार्स्ट फैग्रोदों नालाय बाबा, बेनिफ्राय आं फैबाय नोंसिनि दारै, बेबायदि होननानै बुंबाय आरोना। जि दसेनो बोरैबा मोनलायलायबाय आरोखि आङो। खोथायाथ' नंगौ, नो डाउट। ओमफ्राय माया फैयो आरोना फिसाफोरनि सायाव एसे। ओमफ्राय फिसाया जोंखौ बेबायदि बुजिनानै दंखोमायो आरो। ओमफ्राय जि बोरैबा हार्ट टाचिं बोरैबा बिदि वार्ड बाहायदों आरो बियो। ओमफ्राय नै केकआ बिराद गोथाव दे, बे केकआ ना लोगोफोर। जोंनि न' खाथियावनो बानायो आरोना सासे नानि। ओरैबायदि मोजां बानायो बे गथ'आ, एकदम फ्रेस मोनगोन आरो। ओमफ्राय नै आङो बे जुसखौहाय आं लोंदोंमोन, लेमन वाटारखौहाय। ओमफ्राय
आङो माने सुगार होहोनो बावदों आरोना, ओमफ्राय आङो लोंनो हायासै आरो। ओमफ्राय आङो वाटारखौहाय आङो सुगार होनानै लाबोहोफिनदों आरो। माने डेक'रेसना बिदिनो लोगोफोर, मोजां जथेस्थ' मोजां लोगोफोर, नोंथांमोनहाबो फैनो हागोन। ओमफ्राय नै जानायाबो जोंना सफैबाय। ओमफ्राय आंना फिसालाया मिउजिक सोलिगासिनो, गावनि फेभरेट सं, बेनिखायनो जा दसेनो मोसायोबो दसेनो मायोबो। ओमफ्राय नैबे मोनसे जिनिसखौ नुनानै ना आङो जा इमप्रेस जादों आरोना, माने गाजरखौनो बेखौ फ्लावार बानायदों आरोना, नै ओरैबायदि मोजां बानायदों, जा किउट नुखाबाय थानो हायैनि आङो बेखौबो एसे क्लिपिङाव लाबाय आरोखि। ओमफ्राय नै आंना बोरायना मोनसे हुदा दं जे सारा वर्ल्डआवनो बेरायबाबो दा बायदियाव बियो आखाइजोंनो जागोन आरोखि। सही इंसान के शादी किया क्या बोला? क्यों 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 ऐसा बोला? दीदी तू अभी खा भी नहीं रहे, कम हमें चीजें दे रहे। बाबा तुम लोगों को केयर नहीं करेगा तो और किसको करेगा? मामा खाइन रिया। थ' लोगोफोर, दिनैथ' जोनोम सान हिसाबैहाय स्पेसियेलि जोङो इसोरखौ एकदम थेंक्स गिभिं होथारनांगौ आरोना, मानोना इसोरनि अननायावसो जोङो जोनोम मोनबाय आरो दिनैसिम जोङो गोथाङै दङ। बेनिखायनो जोङो न'आवनो जोङो मोजां मोनसे प्रेयार खालामनानै फैबाय आरोना। बेनिफ्राय बिमाखौ आइखौहायबो मोजाङै गोजोननाय एरि लानानै फैबाय आरो, मानोना बिसोरनि गेजेरजोंनो जोनोम मोनबाय। दा नै बिलाबो सफैबाय लोगोफोर। बेनिफ्राय आइयाथ' जोंना जेन'बा बुरिबाय नालाय, बाहेरायाव बेबायदि ओंखारनानै थांफानो फैफानो बिदि हाजोबला आरोना। स' बिनि थाखायनो जोङो न'आवनो रेडि खालामनानै गारबोबाय आरोखि, जानाय लोंनायखौबो लोगोसे। माने फिसालायाबो एसे गथ'फोरनि खुसिखौबो मालाबा नायनांगौ जायो। न'आव जोङो कमप्लिट माने बेबायदि खाबुखौ लानो हायाखिसै, बेनिखायनो जोङो बाहेरायावनो दसे समनि थाखाय जोङो फिसाखौ लानानै फैदों आरो। बिनिफ्राय न'आव सहैनाय लोगो लोगो मोनाबाय आरो बेलेग मोनसे प्रग्राम दंबावोमोन, बेयावबो जोङो थांनानै फैबाय आरो। बिनिफ्राय नै आंना बिनानावा बिगुमैनि बार्थडेयावहाय मोनसे गिफ्ट लानानै फैदों आरो, एकदम मोनाबाबो बेसोरा होफैबाय आरोना। बियो किलारनि टि सार्ट, बिराद मोजां सियाबो, पियर कटनावनो, ओमफ्राय पार्पल एन्ड व्हाइट कम्बाइनेसन, मोजां नुदों आरो फसायदों बिगुमैयाबो। थ' लोगोफोर, एसेनोसै दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'नो सानबाय। मोजां मोनदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइक खालामनानै होदो। थेंक इउ।